4.2 नि 3 नम्बरनि मावफुंनायखौ जोङो मावफुंगोन 3 नम्बराव कुइसना बुंदों गाहायाव होनाय माबेफोरा x माइनास 2y समान समान 4 समानथायनि मावफुंथाय आरो माबेफोरा नङा नायग्रोम थारमाने नैबे गाहायाव माखासे मानफोर होनाय दङ लाथिख'फोरनि मान होनाय दङ x नि मान y नि मान होनाय दङ बिसोरो नैबे समानथायनि मावफुंथाय नंगौना नङा बेखौ जोंहा दिहुननांगौ दा जोंना समानथाया मा दङ x माइनास 2y समान समान 4 दं बेयो मोनसे मोननै सोलायस्ल' थानाय हांखारि समानथाय दाना जोंहा बेनि मा दिहुननांगौ नैबे गाहायाव माखासे लाथिख'फोर होनाय दङ बे लाथिख'फोरा बेनि मावफुंथाय नंगौना नङा बेखौ जोंहा दिहुननांगौ जाहैबाय होमबा जों बे समानथायाव जों बुजिनांगोन लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइडखौ लेफ्ट हेन्ड साइडआ जोंहा माखौ बुंगोन नैबे समान समाननि नैबे आगसिथिंजाय थानायखौ जोङो लेफ्ट हेन्ड साइड होननानै बुङो ओमफ्राय समान समाननि आगदाथिंजाय थानायखौ जोंहा मा होननानै बुङो राइट हेन्ड साइड होननानै बुङो बेखौ जोङो बुजिनांगोन आरोखि माब्ला जोङो x आरो y नि मानखौ जोङो बे समानथायनि मावफुंथाय बुंगोन जेब्ला जोङो नैबे लेफ्ट हेन्ड साइडआव जोङो x नि मान आरो y नि मानखौ बहायोब्ला लेफ्ट हेन्ड साइडआव मा होनदों x नि मान आरो y नि मानखौ बहायनानै बानायनानै जुदि राइट हेन्ड साइडआव थानाय मानजों समान जायोब्लासो जोङो बे x आरो y नि मानखौ मावफुंथाय होननानै बुंगोन जोङो थारमाने लेफ्ट हेन्ड साइड समान समान राइट हेन्ड साइड जानांगौ अब्लासो बे लाथिख' मोननैखौ जोङो मा होननानै बुंगोन मावफुंथाय होननानै बुंगोन होमबा फै जोङो 6 नम्बरनिखौ मावफुंनोसै 6 नम्बरनिखौ मावफुंबानो बुजिगोन आरो होमबा दा 6 नम्बराव कुइसना दङ लाथिख' कमा 2 होमबा बेयाव जोङो बे लाथिख' कमा 2 खौ मा खालामनांगोन जोङो होनाय दं होननानै x आव 0 लानांगोन y आव 2 लानांगोन फार्स्टआव थानायखौ जों मा x हमो आरो सेकेन्डआव थानायखौ जोङो मा y हमो बेबायदि हमनांगोन बेबायदि हमबाय बेनि उनावहाय जोङो मा खालामनांगोन जों x समान समान 0 कमा y समान समान 2 खौ जों मा खालामनांगोन x माइनास 2y समान समान 4 समानथायनि लेफ्ट हेन्ड साइडआव फज'ना मोनो थारमाने आगसि आखाइ फारसेयाव जोंहा फज'नांगौ समान समाननि आगसिथिङाव फज'नांगौ होमबा जोङो फज'नोसै x माइनास 2y नङा होमबा आगसिथिं बे होमबा बेहाय जोंहा बानायनोसै x आव बेसेबां दङ x आव जोंहा 0 माइनास 2 इनटु y आव बेसेबां दङ y आव 2 बेयाव 2 होदो होमबा जों बानायबा मोनबाय 0 माइनास 2 सानजाब 4 एन्सारा बेसेबां जाखो जोंना माइनास 4 दा जोंहा बेयाव नुबाय नैबे लेफ्ट हेन्ड साइडनि एन्सारा माइनास 4 मोनबाय ओमफ्राय जोंना राइट हेन्ड साइडआव मा दंमोन 4 सो दंमोन नै होमबा जों बेयाव मा मोनबाय therefore मा लेफ्ट हेन्ड साइड समान नङा राइट हेन्ड साइड लेफ्ट हेन्ड साइडजों राइट हेन्ड साइडजों समान जायासै मोनसेया माइनास 4 सो आरो मोनसेया 4 सो होमबा बे समान नंला नङा होमबा बे समान नंला नालाय जों बेखौ मा होननानै बुंगोन therefore 0,2a x minus 2y समान समान 4 समानथायनि मावफुंथाय नङा होननानै बुंनांसिगोन आरो बेखौ बुजिबायना बेखौ बुजिबायब्ला होमबा उननिखौ गोरलैयैनो बुजिलांसिगोन आरोखि दानिया फैदो 2 नम्बरखौ जोङो बानायनोसै 2,0 दाना बे 2,0 आलाय मावफुंथाय नंगौना नङा बेखौबो चेक खालामनांगौ होमबा जों बेखौ होनाय दं होननानै लिरदो होनाय दं x आव 2 y आव समान समान 0 बा बेबायदि लिरबाय बेनि उनाव जों लिरनांगोन x समान समान 2, y समान 0 खौ x minus 2y समान समान 4
समानथायनि लेफ्ट हेन्ड साइडआव माने आगसि फारसेआव फजना मोनो आगसि फारसेयाव मा दङ आगसि फारसेयाव x माइनास 2y दं x नि जायगायाव जोङो फजनांगोन आरो y नि जायगायाव फजनांगोन ओमफ्राय एन्सारा 4 मोननांगोन 4 मोनब्लासो समान जागोन लेफ्ट साइड राइट साइड समान जागोन समान जाबासो बेयो मावफुंथाय नंगौ जागोन जुदि समान जायाबा बेयो मावफुंथाय नङा होमबा फजनानै मोनो होननानै जोङो लिरबाय लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ x माइनास 2y दङ 4 ओंखारगोन ओंखारा नायनोसै 4 ओंखारगोन ओंखारा नायनोसै x आव जोंहा 2 माइनास 2 इनटु y आव बेसेबां दङ y आव लाथिख' दं बे होमबा 2 माइनास 2 सानजाब लाथिख' मा जागोन लाथिख' होमबा 2 आव लाथिख' थांबा मा 2 सो ओंखारबाय जोंना 4 सो ओंखारनांगौमोन बे 2 ओमफ्राय जोंना राइट साइडआव मा दङ नै 4 सो होमबा बेहायबो जोंना मा जालायबाय therefore लेफ्ट हेन्ड साइड समान नङा राइट हेन्ड साइड लेफ्ट हेन्ड साइडजों राइट हेन्ड साइडजों समान नङा जालायबाय समान नङाबा बे समान समानखौ बिदि दानस'यो होमबा therefore एबा बेनिखायनो होनो हाबाय बेनिखायनो मा 2,0 डाइरेक्ट लिरनोसै आङो मावफुंथाय नङा होननानै सोरनि मावफुंथाय नङा नैबे x माइनास 2y समान समान 4 समानथायनि मावफुंथाय नङा होननानै नेक्स्टआव होबावदो नायबावनोसै जोंना 3 नम्बर एबाराव होनाय दं x आव 4 y आव समान समान लाथिख' बा जों x समान समान 4, y समान समान लाथिख'खौ x माइनास 2y समान समान 4 समानथायनि मा लेफ्ट हेन्ड साइडआव फजना मोनो देलाय लेफ्ट हेन्ड साइडआव फजना मोनो लेफ्ट हेन्ड साइडआव जोंहा मा दङ x माइनास 2y दङ x माइनास 2y दाना फजनानै 4 मोनगोन ना मोना नायनोसै x नि जायगायाव जों मा नांगोन बे 4 खौ होनांगोन होमबा 4 खौ होदो 4 खौ होबाय माइनास 2 इनटु डट माइनि सानजा y नि जायगायाव मा होनांगोन लाथिख' होमबा लाथिख'खौ बेयाव होदोलाय दाना बानायदो 4 माइनास 2 जों लाथिख'जों थांजाबा मा जायो लाथिख' दाना 3 आव लाथिख' दानख'बा 4 होमबा बेना लेफ्ट हेन्ड साइडआव 4 मोनबाय आरो राइट हेन्ड साइडआवबो मा दंमोन 4 होमबा बेयो जाफैबाय therefore लेफ्ट हेन्ड साइड समान समान राइट हेन्ड साइड आगसि फारसे आरो आगदा फारसे समान जाबाय 4 4 बा बेयो मा जागोन जोंना मावफुंथाय नंगौ जागोन बेनिखायनो 4,0 x माइनास 2y समान समान 4 समानथायनि मोनसे मावफुंथाय नंगौ जासिगोन बेयो मोनसे मावफुंथाय नंगौ बे दाना फैदोलाय जोंहा नेक्स्टखौ नायनोसैलाय दा 4 आव दङ जोंना √2, 4 √2 मोननै लाथिख' दा बेबो जोंहा मावफुंथाय नंगौना नङा बेखौ नायग्रोमनांसिगौलाय फैदो लिरबाय जोङो मावफुंथाय होनाय दं x आ √2 y आ बेसेबां 4 √2 होमबा जों x समान समान √2, y समान समान 4 √2 खौ जोंना समानथाया बेसेबांमोन x माइनास 2y समान समान 4 समानथायाव फजना मोनो बा समानथाया फैदो लेफ्ट साइडआव मा दङ x समानथायाव नङा समानथायनि मा जागौमोन लेफ्ट हेन्ड साइडआव फजना मोनो दाना लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ लेफ्ट हेन्ड साइडआव एबा समान समाननि आगसियाव दङ x माइनास 2y दाना बेयाव बेखौ फजनानै 4 ओंखारगोन ना ओंखारा बेखौ नायनोसैलाय x आव दङ √2 माइनास 2 इनटु y आव दङ बेसेबां y आव 4 √2 बेखौ बेबायदि होनांगोन बेनि उनावहाय √2
माइनास 2 जों 4 जों सानजाबा 2 जों 4 रुट 2 जों सानजाबा जोंहा मा खालामनो मा जायो 8 रुट 2 जायो। दा बेवहाय जों मा खालामगोन नैबे जेबो गैया माने 1 रुट 2 माइनास 8 रुट 2 जाबाय बे होमबा प्लास माइनास बा माइनास जायो 8 रुट 2 आ देरसिन नालाय बिनि दामखौ सिना साबाय होमबा 8 रुट 2 निफ्राय 1 रुट 2 थांबा जोंहा 7 रुट 2 जायो होमबा बिथिंना नै रुट माइनास 7 रुट 2 आरो ओरै राइट साइडआव जोंना 4 सो होमबा मिलायासैलाय होमबा बेखौबो जों लिरनांसिगोन मा therefore लेफ्ट हेन्ड साइड समान नङा राइट हेन्ड साइड थारमाने आगसि फारसे आरो आगदा फारसेनि माना समान जायासै नालाय होमबा बेनिखायनो रुट 2, 4 रुट 2 आ सर्टकाट लेनसै आं मावफुंथाय नङा मावफुंथाय नङा बे जोंना थामना मोनसे दंबावो नैबे 5 1,1 दा बेखौबो जोङो बानायबावनोसै होमबा बेखौ नैबे गाहायाव बानायखानोसै 3 नि 5 आव दङ 1,1 होमबा मावफुंथायाव फैदो मावफुंथायाव होनाय दं x आ 1 y आबो 1 x आबो 1 y आबो 1 होमबा बेखौ लिरनांसिगोन जों x = 1, y = 1 खौ x - 2y = 4 समानथायनि लेफ्ट हेन्ड साइडआव फजना मोनो दाना जोंहा लेफ्ट हेन्ड साइडखौ लिरदो खनसे लेफ्ट हेन्ड साइडआव जोंहा मा दङ x - 2y दङ बेयाव जोंहा फजनांसिगौ x आव बेसेबां 1 - 2 * y आवबो 1 मा जाबाय आरो 1 - 2 जों 1 जों सानजाबा 2 प्लास माइनास मा जायो जोंहा -1 - 2 मा जागोन -1 जागोन होमबा नै लेफ्ट साइडना -1 सो ओंखारबाय ओमफ्राय राइट साइडना जोंना मा दंमोनलाय 4 सो दंमोन होमबा मिलायासै होमबा therefore मा लेफ्ट हेन्ड साइड समान नङा राइट हेन्ड साइड जाबाय होमबा मा जागोन बेबो मावफुंथाय नङा जागोन सर्टकाट लिरबाय आं मावफुंथाय नङा बेयो मा जागोन मावफुंथाय नङा जागोन अब्ला जोंहा 3 नम्बरना जोब्बाय।